नै बल खागासिनो दं आरामसिनसो दा। गुड मर्निं लोगोफोर, आङो दायो मोनसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांदो, आंनि भिडिअ गोदानब्ला साबस्क्राइब खालाम, शेयार खालामनानै सापर्ट हो लोगोफोर। आं दायो माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, नोंसोरमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअ माबायदि जायो। हेलौ लोगोफोर, नै आङो जि टारगेटआव फैदोंमोन बे जायगायाव मोनफैबाय। दायो नोंथांमोना नायलांदो, आं नोंसोरनो फाथै बागान माबा माबिखौ खोन्थालांनो। नै लोगोफोर, बारि बागानफोरखौ नायलायदो, नै थालिर बागान, नै नारें लेबुखौ नाय बागान। लोगोफोर नै गय बागानखौ नायदो, हाजो गुदियाव देन्जार गय जाखायो आरोना गय बागान। बेनिफ्राय नै फाथैखौ नायनोबा तामां फाथै जाखायो हाजो गुदियाव। नै लोगोफोर नाय फाथै बागान माबायदि आरोना, न'आवनो मथ'थे मानला होना दोनजोबो आरोना फाथै बागानखौ। बेसेबां नायनो फाथै गोजा। दायो आं लोगोफोर नै माने बारि बागानाव हाबबाय आरोना, बारिफोरखौ नोंसोरनो देखायनोसै मा मा मैगं गायदों हाजो गुदियाव। बैखि हाजो आरोना लोगोफोर, ओमफ्राय नै बारि बागानफोरा। नोंथांमोनहा नायलांबाय थादो, बारि बागानखौ देखायनो आं र'। लोगोफोर नै गय बागानखौ नाय, जोबोद गय जाखायो आरोना हाजो गुदियाव। हेलौ लोगोफोर, नै हाजो गुदियाव बागानफोरखौ नायदो। आं दायो नोंसोरनो बहल बैसां माने बहल बागान आरोना, बहल गायनाय बैसांखौ देखायनो नागिरगासिनो। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। नाय लोगोफोर, बहल बागान, जिंखा बागान आरोना, जिंखा बैसां बहल बैसां आरोना। नाय बहल फिथाइफोरखौ, देन्जार फिथाइ थायखायो हाजो गुदियाव। बिराद गोलाव गोलाव जोसा बहल लोगोफोर। नै नोंथांमोना जुदि जानो गोसोब्ला बिहरनो हागोन आरोना, फैनानै लांफैनो हागोन। बेसेबां नायनो नै जिंखायो बहल गोजा नै लोगोफोर। लोगोफोर बहल बागाना खमसे खम बियो बिगासेसो जागोन आरोना। नै गोबां फिथाइ दङ, मथथे जेबो मुलि इउरिया जेबो होआखैनो आरोना, गोबोरखि हासारजोंनो गायनाय गोजा आरो बेफोरो। ओमफ्राय आङो नोंसोरनो माइखौ खोन्थानो, जेबो इउरिया होआलासिनो गायनाय माइ आरोना।
नाय लोगोफोर माबायदि माइया सब गोसोम गोसोम गोजा नै बल खागासिनो दं आरामसे डाइलग होदोब्रा फंनैसो हा गोदाननि माबा हा गोदाननि बहल सोलफोर लागायदो हानाया लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेबांसै आरोना नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोना आंखौ लोगो मोनफिनगोन ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव आं माने नोंनिफ्राय मोजांसिन भिडिअ खालामनो नाजागोन आरो नोंथांमोननि गेजेराव आरो इनके मोजांसिन भिडिअ लाना फैगोन आरोना बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामनानै आंखौ हेफाजाब होदो सापर्ट होदो नोंथांमोननि अननायावसै आरोना लोगोफोर बाय बाय दिनैनि भिडिअआ एसेबांसै लोगोफोर नाय मावजि खोनाय बिराद बरिया आरोना बे मावजिया बिराद गोमोन बिराद मोजां